नै जोङो माने दा थांनो ओंखारबाय नैबिथिंजाय टाटा मबाइल ना मा होनो पुरा माल लुदो आरो ओमफ्राय जोङो दा बिहलानि न'निफ्राय ओंखारलांबाय आरो थांनो गाइसमोन दै नैया माने जोंहा 8 मंगलाव दंमोन नालाय ओंखायनो जोङो दा दिनैहाय थांनो ओंखारबाय दिनै 26 जानुवारि नालाय बै बलेर' ओमफ्राय बिथिं मोनसे नैथिं गंसे ओमफ्राय आङो बैयाव कम्बल सम्बल लाखादों गाइसमोन दा गाइसमोन साबस्क्राइब खालाम लाइक खालाम शेयार खालाम फेसबुक पेजखौ फल' खालामनो दाबाव ओमफ्राय नोरैहाय गेजेर सालथिया माने दाउ दुदु थांगासिनो दं आरो गाइसमोन दै ओमफ्राय नैबे जाबाय दब'खानि एकदम फरेस्ट रिजार्भ आरो बिराद गिदिरथार नैथिंजाय गिदिर सालथिया जोंना बरियानो माने जोङो कम्बल सम्बल लानानै थांगासिनो दं आरो फुंनि 6टा बाजाव दै हरनि 3टा बाजानो सिखारदोंमोन सिखारनाया होमबाबो माने माल साल बिदि थिखांनायजों ओइदि गारि गंसे फैगासिनो दं जोंनिनो बे गारिया ओमफ्राय जोङो मोनबाय दा नगाव बायपास गाइसमोन ओमफ्राय बिदिनो फैगासिनो 3टा बाजाव सिखारनानै फुङाव ओमफ्राय बिदिनो फैयै माने दा नगाव मोनबाय नगाव मोननानै जोङो दा तेजपुर लाइनआव थांबाय गाइसमोन दै नै गुवाहाटीजों फैयासै तेजपुरथिंजाय बै नगाव बायपास ओरैहाय माने तेजपुरथिंजाय माने तेजपुरथिं थांदों तेजपुरनिफ्राय बै तेजपुर बायपास नालाय उदालगुरि लाइनाव बेयो जाबाय धलाहुदिया दालांना गाइसमोन धलाहुदिया ब्रिज बुरलुंबुथुर दैमाया बियो गाइसमोन दै नै नायलाय फार्स्ट फैजेनबाय आं बेयाव ओमफ्राय गाइसमोन सोर फैदों कमेन्ट सेक्सनाव बुंहरलाय ओमफ्राय नैयावसो बयखौबो माने रेस्टुरेन्टाव जाहोबाय आरो जों ओमफ्राय साहा हटेल रेस्टुरेन्टाव माने जोंहा आइ बिखोमजोआ बयखौबो माने साहा परथा माने सोर जि जायो बेखौनो जाहोबाय आरो गाइसमोन ओमफ्राय हरावबो बिदि ओंखाम जानाय जायासै नालाय फुङावनो फैनाय